हेलौ लोगोफोर, आंनि एएस बसुमतारी ब्लगाव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांगोन। लोगोसे आरो लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। फैदो दाना भिडिअखौ नायलांदो आं मा खालामदों। लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय जायासै, मानो होनोबा केमेरा हमग्राबो रावबो गैयामोन नालाय हारसिं जाबाय, बेनिखायनो आं बारा गोलाव खालामनो हायासै। गुसुं जासिगोन दिनैनि भिडिअ लोगोफोर। नायलां अब्लाबो आं मा खालामबाय थादों नै। हिन्जाव गोदानखौ देलायहोगासिनो आं नै हिन्जाव गोदानखौ। मानसियानो गुफुरखा नालाय गुफुर नुजोब्बाय। दानिया आङो क्रिम्पिं खालामबाय। सोरबा हाबा जायाखैबा खोन्थाखालाय। जायाखै डाइरेक्ट खोन्थाबाय बियो बेयाव थानाय मानि बयबो मिथिखानाय नांलायाव जायो। हाबा जानायासो थायो ना जायासो थायो बेयावलाय? जानायबो जायोबो थायो संसारा जानायबो जायोसो संसार नालाय। पारफेक्ट। Ini apa beda? Nenek.